जोबोद मोजां बाथ्रा बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जे इनिशिएटिभ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बेवहाय गोबां जेंना दंमोन जितु बियो पिआरएफ प्रप'ज रिजार्भ फरेस्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया एग्रि जायै जाया बेफोरनि खोथा मोनसे फैनानै दिनै दा मोनसे सेटेलमेन्टआव फैबाय 11 करिडरनि थाखाय 1 किल'मिटार गुवार जायगा हगारनानै होनांगौ बेनि बदलाव मोनथाम एफआरसिनिखौ हा हुखौ होनो हासिगोन मोनसे अबस्था फैबाय दा बिथांमोननि हा हुनि जेंनाया जोबनानै थांगोन दारागावआव मोनसे जेंना मोनसे जानानै दङ दा 500 मिटारसो हा हगारनांगौ 11 करिडरनि थाखाय ओनसोलनि मानसिफ्रा दाबो बेखौ थिग मोजां रोखोमै गनायनो हायाखै नाथाय गनायाबा राहा गैया बे हाखौ हगारना होआगौ माने हानि सेटेलमेन्टआ जानाय नङा पार्मानेन्टलि हा हुनि जेंनाखौ सेटेल खालामनांगौबा जों बे हाखौ हगारनांगौ आरो बेनि गेजेराव मोनसे लेना माने एरादरा जागोन मोनसे सेटेलमेन्ट जागोन रायज्लायबावनांगौ रायज्लाय 500 मिटार जायो ना 500 मिटारनि खम जायो ना बारा जायो बे आलादा बाथ्रा हा हु राननाया जिहेतु फरेस्ट राइट एक्ट 2006 मायथाइनि आयेन बायदियै जोङो फरेस्ट ओनसोलाव थानाय ट्राइबेलफोरनो हा होनांगौ बेनि गेजेराव माखासे क्राइटेरियाफोर दङ बे क्राइटेरिया फुलफिल जाजोब्बाय लोगोसेयैनो दा गुबुन नन ट्राइबेलफ्रा जायफ्रानाखि बाहाय दङ बिनि थाखाय आलादा क्राइटेरिया दङ बिथांमोना बेवहाय मोनथाम जेनेरेसननिफ्राय रायजो जानाय जानांगौ बिनि प्रुफ डकुमेन्टखौ दिन्थिनो हायोबानो बिथांमोननोबो हा हु होनायखौ खालामनो हागोन थ' दिनैनि हाबाफारिया जोबोद मोजां बाथ्रा आरो बिटिसिनि चिफआ बेखौ गोख्रैनो फोजोबगोन होननानैबो फोसावलांबाय लोगोसेयैनो बेवहाय दै लोंनायनि मोनसे जेंना दङ PMAYG बिनि हा न' बांखौ मोननो हाया हा जायैनि थाखायनो आरो बेनि अनगायैबो बे ओनसोलनि मानसिफ्रा सरकारि लन बायदिसिना एप्लाइ खालामनो हाया हा हु गैयिनि थाखाय स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानो गोब्राब जायो लामा सामा जानो गोब्राब जायो बेफोर गासैबो जेंनाफ्रा जोबस्रांनायनि ना बेयो मोनसे दाबो कमिसना खामानि मावगासिनो दङ जेसेबां गोरलै हिसाबै जोङो सानदोंमोन एसेबां गोरलै बेथ' जानानै फैयाखै मानो होननानै बुङोबा सानजाथिं एक्सटेनसननि बेलायाव गोदान गोदान एरिया सोनांगौआव ट्राइबेल गामि नन ट्राइबेल गामि आरो बै ओनसोलनि जि मोनसे हाग्रा बंग्रा बायदिसिनाफोरखौ सार्भे खालामजोबनानै बबे बबे एरियाखौ बोरै सोनाय जागोन बेखौ नायनानै मोनसे रिपर्ट बानायनो सम नांदों फारसेथिं गिबियाव जाय चेयारमेन बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जे इनिशिएटिभ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बेवहाय गोबां जेंना दंमोन जितु बियो पिआरएफ प्रप'ज रिजार्भ फरेस्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया एग्रि जायै जाया बेफोरनि खोथा मोनसे फैनानै दिनै दा मोनसे सेटेलमेन्टआव फैबाय 11 करिडरनि थाखाय 1 किल'मिटार गुवार जायगा हगारनानै होनांगौ बेनि बदलाव मोनथाम एफआरसिनिखौ हा हुखौ होनो हासिगोन मोनसे अबस्था फैबाय दा बिथांमोननि हा हुनि जेंनाया जोबनानै थांगोन दारागावआव मोनसे जेंना मोनसे जानानै दङ दा 500 मिटारसो हा हगारनांगौ 11 करिडरनि थाखाय ओनसोलनि मानसिफ्रा दाबो बेखौ थिग मोजां रोखोमै गनायनो हायाखै नाथाय गनायाबा राहा गैया बे हाखौ हगारना होआगौ माने हानि सेटेलमेन्टआ जानाय नङा जों पार्मानेन्टलि हा हुनि जेंनाखौ सेटेल खालामनांगौबा जों बे हाखौ हगारनांगौ आरो बेनि गेजेराव मोनसे लेना माने एरादरा जागोन मोनसे सेटेलमेन्ट जागोन रायज्लायबावनांगौ रायज्लाय 500 मिटार जायो ना 500 मिटारनि खम जायो ना बारा जायो बे आलादा बाथ्रा हा हु राननाया जिहेतु फरेस्ट राइट एक्ट 2006 मायथाइनि आयेन बायदियै जोङो फरेस्ट ओनसोलाव थानाय ट्राइबेलफोरनो हा होनांगौ बेनि गेजेराव माखासे क्राइटेरियाफोर दङ बे क्राइटेरिया फुलफिल जाजोब्बाय लोगोसेयैनो दा गुबुन नन ट्राइबेलफ्रा जायफ्रानाखि बाहाय दङ बिनि थाखाय आलादा क्राइटेरिया दङ बिथांमोना बेवहाय मोनथाम जेनेरेसननिफ्राय रायजो जानाय जानांगौ बिनि प्रुफ डकुमेन्टखौ दिन्थिनो हायोबानो बिथांमोननोबो हा हु होनायखौ खालामनो हागोन थ' दिनैनि हाबाफारिया जोबोद मोजां बाथ्रा आरो बिटिसिनि चिफआ बेखौ गोख्रैनो फोजोबगोन होननानैबो फोसावलांबाय लोगोसेयैनो बेवहाय दै लोंनायनि मोनसे जेंना दङ
PMAYG बिनि हा न' बांखौ मोननो हाया हा जायैनि थाखायनो आरो बेनि अनगायैबो बे ओनसोलनि मानसिफ्रा सरकारि लन बायदिसिना एप्लाइ खालामनो हाया हा हु गैयिनि थाखाय स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानो गोब्राब जायो लामा सामा जानो गोब्राब जायो बेफोर गासैबो जेंनाफ्रा जोबस्रांनायनि ना बेयो मोनसे दाबो कमिसना खामानि मावगासिनो दङ जेसेबां गोरलै हिसाबै जोङो सानदोंमोन एसेबां गोरलै बेथ' जानानै फैयाखै मानो होननानै बुङोबा सानजाथिं एक्सटेनसननि बेलायाव गोदान गोदान एरिया सोनांगौआव ट्राइबेल गामि नन ट्राइबेल गामि आरो बै ओनसोलनि जि मोनसे हाग्रा बंग्रा बायदिसिनाफोरखौ सार्भे खालामजोबनानै बबे बबे एरियाखौ बोरै सोनाय जागोन बेखौ नायनानै मोनसे रिपर्ट बानायनो सम नांदों फारसेथिं गिबियाव जाय चेयारमेन जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL आ खुंफुंजागोन बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल Zayantis Hill District Autonomous Council, Garo Hills District Autonomous Council, Lai Autonomous Council, Mara Autonomous District Council, Sakama District Autonomous Council, Karbi Anglong Autonomous Council, Dimasa Hasau Autonomous Council, Bodoland Territorial Region. बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन